आरो दिनैनि दिनाव माने बिजेपिया ओरैबायदि स्ट्रं जाबोदों सिं सिं उदालगुरि समस्थियावथ' 10टायाव माने 10टायानो देरहागोन बिजेपिया इउपिपिएलआथ' मोनसेबो देरहाया उदालगुरि समस्थियाव बाक्सा चिरांनि खोथाखौ आं बुंनो थाङा मथथे उदालगुरियाव आं दिनैनि दिनाव माने सिकिउरिटि होनानै बुंदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने 10टायाव 10टाबो बिजेपि देरहागोन न'आ खौरांसा दैमारि आंहा न'आ नावहेरा कुकुरफुकाव आं इउपिपिएलनि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन सेन्ट्रेल इउथनि आं माने इउपिपिएलनि आदर्श नीतिखौ मोजां मोनासै बिनि थाखाय आं दिनै बिजेपियाव मेनन मोसाहारि बिथांजों समाजनि मोजां खामानि मावनो होननानै ओंखारबोनाय जादों बिजेपियाव जइन जानानै जोङो माने रायजो राजानि मोजां खामानि मावनो सानदों नाथाय इउपिपिएलनि नेताफोरा टाउन सहराव थानानै जोंनि रायजो राजानि गामि ओनसोलनि रायजो राजानि जेबो बिसोरो गांनाय उखैनाय बुजियाखै आं सानदोंमोन बिटिआर शक्तिजों लोगोसे इउपिपिएलनि सरकारा गामि ओनसोलाव बर' रायजोफोरनि गोबां मोजां खामानि मावगोन बा बर'निल' नङा नट अनलि बर' गासै रायजो राजानि सेथियावनो माने जोंनि थांना थानायनि राहाया जाबाय आबाद दिनैनि दिनाव बोथोरजों जोङो आबादखौ मावनो हाला जोंनि गेजेराव माने सलार सिस्टेम खालामनानै गोबां हाफोरा माने ओरैनो सोन थादों गायनो हायाखै दिनै बेफोरबायदि दुब्लिफोरखौ सलार सिस्टेम खालामनानै जोङो आबादनि बेबस्थाखौ मोजां खालामजानो लुगैदोंमोन बिटिआर सरकारखौ आरो 2 नम्बराव जोङो माने लामा सामाफोरा जोंहा कालभार गैया लामा गैया दालां गैया बेफोरखौ जोङो मोजाङै मावजानो लुगैदोंमोन नाथाय बिथांमोना टाउन सहराव थानानै गामि ओनसोलनि रायजो राजानि अभाब अभियोगखौ मिथियाखै जोङो बार खावलायबाय लामा सामानि थाखाय इउपिपिएल सरकारखौ नाथाय दिनैसिम मोनसे लामाबो मोजां मावनाय आं नुवाखै आচ্ছা बिजेपि दोलोआ मावगोन होननानै नोंथाङा बिजेपि दोलोआ दिनै मेनन मोसाहारि बिथाङा जे सासे जाफुंसार समाजकर्मी दा बिथाङा माने खोथा होदों जों माने इउपिपिएल मावनो हायैखौ आं मावफुंगोन आंहा माने जथेस्थ' आंनि पार्सनेला माने जथेस्थ' जाखाबाय बिथाङा दिनै माने रायजोनि डेभेलपनि थाखायल'सो फैदों बिथाङा सुक्ति होदों दिनै जोंनि सिगाङाव माने एसुरेन्स होदों आं रायजोनिल'सो मावगोन धोरोमसालि फोसाबनाय गिर्जा न' फोसाबनाय थानसालि फोसाबनाय मन्दिर फोसाबनाय गासै बिथिङावनो बिथाङा खामानि मावगोन आरो लामा सामा आरो बबेबा माने जौगायै स्कुल बिल्डिंफोर गासै बिथिङावनो माने बिथाङा माने मोजाङै खामानि मावगोन होननानै बिथाङा जोंनिसिम आसा होदों बेनिखायनो दिनै बिथां जाफुंसार सासे फालांगिरि मानसिखाय जोंबो बिथांनि खोथाखौ बिसास खालामनानै दिनै बिजेपियाव जगदान जादों आरो दिनैनि दिनाव माने बिजेपिया ओरैबायदि स्ट्रं जाबोदों सिं सिं उदालगुरि समस्थियावथ' 10टायाव माने 10टायानो देरहागोन बिजेपिया इउपिपिएलआथ' मोनसेबो देरहाया उदालगुरि समस्थियाव बाक्सा चिरांनि खोथाखौ आं बुंनो थाङा मथथे उदालगुरियाव आं दिनैनि दिनाव माने सिकिउरिटि होनानै बुंदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माने 10टायाव 10टाबो बिजेपि देरहागोन बेखौ